खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। जाय महिला आइजोफ्रा अरुणदयनि 3.0आव थांनायाव 9,000 फैसा मोन्दोंमोन दै, बिथांमोना गोबां गोसोआव गोनो गोथो सानबाय दं। बे अरुणदयनि 9,000 फैसा मोननाय जाय महिला आइजोफोर दं दै, बिथांमोनहा आगष्ट मासाव फैसाखौ मोनमारगोन ना मोनमारला, आगष्ट मासाव फैसाखौ मोनमारगोन ना मोनमारला बेखौ गोबां सानबाय दं आरोना लोगोफोर। दा बे आगष्ट मासाव नोंथांमोनहा बे अरुणदयनि 3.0नि फैसाखौ मोनगोन ना क्लियार जाबाय दे लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो गावनो ससियेल मिडियायाव फैनानै बेखौ फोरमायनानै होखाबाय। आगष्ट मासाव नोंथांमोना 1निफ्राय लानानै ओरैहाय 15 थारिखहालागैसिम, 1निफ्राय लानानै 15 आगष्टसिम गेजेराव नोंथांमोना बे अरुणदयनि 3.0नि राङारि अनसुंथाइ 1250 लोगोफोर। नोंथांमोना गोबाङाबो सानबाय थानो हागौ बेसेबां मोनमारगोन। बे 1250 फैसाखौ नोंथांमोना मोनफिननो हासिगोन आरोना लोगोफोर। सिगाङाव 1250 सोखायोमोन आरो बेखौ आगष्ट मासनिफ्राय 1250 रां नोंथांमोना मोनफिननो हागोन आरो जाय महिला आइजोफ्रा अरुणदयनि 3.0आव थांनायाव 9,000 फैसा मोन्दोंमोन दै, बिथांजो मोनाल' आरोना। बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा क्लियार फोरमायनानै होखाबाय। 9,000 फैसा मोनखानायफोरासो बे 1250 फैसाखौ मोनगोन। नाथाय गोबां महिलाफ्रानो 9,000 फैसाखौ मोनाखै आरो गोबां एप्लाइ खालामदोंमोन नाथाय रिजेक्ट जादों। दा बिथांजो मोना मोनगोन ना मोना बेखौबो गोबां महिला आइजोफ्रानो गोसोआव सोंलु जाबाय दं आरो गोदान एप्लाइ माला जागोन बेखौबो सानबाय दं। आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांनि। जाय महिला आइजोफ्रा 9,000 सिगाङाव मोनखायाखै बा 9,000 फैसाखौ मोनाखैमोन दै 3.0आव, बिथांजो मोना एबारनि जि आगष्ट मासाव मोननो गोनां 3.0नि जि फैसा, बे फैसायाव नोंथांमोननि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा जाय बिथांमोना रिजेक्ट जादों बा जाय बिथांमोना एप्लाइ खालामनो थालांदों, बिथांमोननि सायाव जेबो आपडेट लाबाखै दै लोगोफोर। बिथाङा आसाम चिफ मिनिस्टार बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव फोरमायनानै होदों थाखानाय जेसेबां महिला आइजोफ्रा 9,000 फैसाखौ मोन्दोंमोन आरो जाय महिला आइजोफोरनि लिस्टआ दङ बिसोरल' बे 1250 फैसाखौ आगष्ट मासाव मोननो हागोन होननानै बिथाङा क्लियारलि फोरमायखादों। नाथाय बेवहाय गुबुन सोसननाय जाया आरो दानख'नाय जेबो जाया होननानै बिथाङा बा आसामनि चिफ मिनिस्टारा बेखौ फोसावनानै होखाबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना बेवहायनो मिथिनो हाबाय जाय बिथांजोमोना गोदानै एप्लाइ खालामनो गोसो जादोंमोन आरो जाय बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामनानै रिजेक्ट जाजादों, 9,000 फैसाखौ मोनाखै, बिथांमोननि थाखाय जेबो नटिस ओंखारनानै फैथ'वाखै आरो बिथांमोनखौ गोदानै एप्लाइ खालामहोफिननायनिबो जेबो बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टारा फोसावनानै होआखै आरोना लोगोफोर। बेखौ नोंथांमोना क्लियार जाबाय। दा नोंथांमोना मिथिबाय गोदान एप्लाइआबो दा जाथ'वाखै। जेब्ला आं नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो बारे बारे बुंबाय दं, नैबे जुलाइ मासाव गोलोम बोथोरनि मोनसे बाजेट सेसन जयो दै लोगोफोर। आसामाव मोनसे बाजेट सेसन जयो। बे बाजेट सेसनाव जि एजेन्डा लाबोगोन अरुणदयनि सायाव, जि थांखि लाबोगोन, बेवहायसो गोदान सोसननाय अर्थात गोदान एप्लाइ खालामनायनि सायाव बिथांमोनहा सावरायगोन आरोना लोगोफोर। दा नोंथांमोनहा बा जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव 9,000 फैसाखौ मोनाखै, अर्थात सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन नाथाय रिजेक्ट जाबाय, बिथांमोननि थाखाय गुबुन जेबो आपडेट ओंखारथ'वाखै आरोना लोगोफोर। नोंथांमोना जेब्ला बाजेट सेसना जयो बेनि उनावसो गोदानै एप्लाइ खालामनायनि फर्मआ फैनो हागौ, आं बेखौ आसा खालामो आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना मिथिबाय गोदान एप्लाइ दा जेबो जाथ'वाखै लोगोफोर। गोबां एरियायाव सोलिबाय दंनो अरुणदयनि नामै गोदान एप्लाइ खालामनायनि फैसा जानाय गुबुन बायदिसिना दावराव सोमजिदों। नाथाय बेवहाय जेबो गोदान आपडेट ओंखारथ'वाखै आरो गोदान एप्लाइ खालामनायनि जेबो फर्म फैथ'वाखै आरोना लोगोफोर। नोंथांमोना जेब्ला फैगोन अब्ला नोंथांमोना गाव गावनि PCDCआवबो खौरां मोनगोन आरो ग्राम पन्सायतआवबो नोंथांमोना बेखौ खौरां मोनगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि ब्लक अफिसावबो बेनि सायाव खौरां मोनगोन आरोना गोदान एप्लाइनि। अब्लानो नोंथांमोना बयबो मिथिगोन। खौरां लाबानो जाबाय। माजे माजे नोंथांमोना गेजेर गेजेर बे अरुणदयनि जि 3.0नि गोदान एप्लाइनि सायाव नोंथांमोना एसे खौरां लाबानो जाबाय। बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननो क्लियारलि फोरमायखाबाय। दा अरुणदयनि जेबो गोदान जाया। जाय बिथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव 9,000 मोनखाबाय, बिथांमोननि थाखायल' बे आगष्ट मासाव 1250 रांखौ सोनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना क्लियारलि बुजिनो हाबाय। आरो नैथि आपडेटआव दं लोगोफोर, गोबां महिला आइजोफ्रानो मा सानबाय दङ, सेल्फ हेल्प ग्रुपनि जि 25,000 फैसाखौ माब्ला मोनगोन।
आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंखौ फट' लानानैल' बा जोंनि जि 10,000 फैसाखौ सोखांनायनि उनाव जों जि मा मावदों मा दांदों सोर माबायदि फार्म बानायदों आरो सोर बबेयाव फैसाखौ बाहायदों बेखौल' हिसाब बिबाय थानानै 25,000 फैसाखौ सोनाय नंला नामा बेखौ गोबां महिलाफ्रानो सानबाय दं दे लोगोफोर गोसोआव लाखा। दा बे 25,000 फैसाखौ नोंथांमोनहा माब्ला मोनगोन बेनि जेबो लिस्ट ओंखारनानै फैयाखै लोगोफोर। नोंथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा दा जेरै थिनदों जेरै यगा बानायनो थिनदों आरो नोंथांमोननि जि 10,000 फैसाखौ मोनखांनायनि उनाव बे 10,000 फैसाखौ नोंथांमोना बबेयाव इनभेस्ट खालामखो माबायदि फार्म बानायखो नोंथांमोना बेसेबां डेभेलप खालामखो मा खामानियाव गारखो बे 10,000 फैसाखौ बेनि हिसाबखौल' सप्तायाव सप्ता बा मासाव खनसेबाबो नोंथांमोनहा रिपर्ट हरनो गोनां जादों। नाथाय 25,000 फैसाखौ सोरबायदिया बेसेबां मोनहैगोन ना गासिबो मोनजोबगोन ना खावसेल' मोनगोन दा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि। नोंथांमोना 25,000 फैसाखौ बा महिला आइजोफ्रा बे 25,000 फैसाखौ दा मोननायनि जेबो लिस्ट गैथ'वा लोगोफोर। दा जेबो मोननायनि बिथांमोना जेबो फोसावथ'वाखै। नाथाय एसे सिगाङाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगाङाव एसे फोरमायनानै होखाबाय माने जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव 10,000 फैसाखौ मोनाखै दै बिथांमोनहा खेबसेयैनो 35,000 खेबसेयैनो मा मोनगोननो 35,000 खेबसेयैनो मोनगोन होननानै बिथाङा बा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ससियेल मिडियायाव बेखौ फोसावनानै होखादों दै लोगोफोर। बिथांमोना खेबसेयैनो 35,000 मोनसिगोन 10,000 सिगांनि दाजाबनानै आरो 25,000जों दाजाबनानै गासै 35,000 मोनहैगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होदों। नाथाय बेखौ माब्ला मोनगोन आरो मा मासाव मोनहैगोन ना नैबे 2026आव मोनालासिनो 27, 28, 29आवबो मोनहैनो हागौ दा बेनि जेबो माने बिथांमोना नटिस दिहुनथ'नानै होआखै। सिगांनिखौ नायोब्ला नोंथांमोना एसे जाज खालामनो हायो। सिगाङावबो 10,000 फैसाखौ मोननो थाखाय गोबां बोसोर माने बोसोर मोननै मोनथाम गिदिंनो गोनां जादों। बेनि उनावसो नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोनदों। माने गावसोरनि सरकारा जेब्ला बायहां जायो इलेक्सन जाहां जायो बे समावसो नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोनदों दै लोगोफोर गोसोआव लाखा। नोंथांमोना 25,000 फैसाखौबो दा मोनगोन बेखौबो नोंथांमोना बारा आसा खालामथ'नाङा। जेबो आपडेट गैथ'वा नालाय नोंथांमोना बेखौ जाज खालामनानै लानो हायो जेब्ला 5 बोसोर सरकार सालायखांहांनायाव जोबहां जायो बे समहालागैसो नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोनहैनो हागौ आरो। दा सिगांनिखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिखाबाय माने सिगाङाव बेफोरबायदि कन्डिसन जादोंमोन नालाय दा एबारबो बेबायदि जाहैनो हागौ आं मोनसे आन्दाज खालामनानै लादों आरोना लोगोफोर। दा जाय महिला आइजोफोरा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 25,000 फैसाखौ आसा खालामबाय थादोंमोन बिथांमोना एसेबाबो मिथिबाय जानो हागौ दा मोननायनि जेबो आपडेट गैथ'वा। आरो जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामनो मोनाखै अर्थात 10,000 फैसाखौ मोनाखै बिथांमोना खेबसेनो 35,000 मोनगोन बेबो क्लियार जाबाय लोगोफोर। नोंथांमोना दा जेरै थिनदों आसामनि चिफ मिनिस्टारा जि खामानि मावनो थिनदों बे खामानिखौ मावबाय थाबानो जाबाय। लासैनो नोंथांमोना बिनि आपडेटखौ मोनलांबाय थागोन आरो जेब्ला बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 25,000नि सायाव गोदान आपडेट फैयो अब्ला आं नोंथांमोननो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायहरनो नाजागोन। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोनलाय। थेंक इउ, गोजोन्थों।